बे जुथुमाखौ खालामनाय जादों आरो बिथांनि जे पारपस जे थांखि बे गासै थांखिखौ दिनै जोंनो खोन्थानानै होलांबाय। बिथांनि लुबैनाया बेनो इसोरखौ हामबाय होननाय लोगोसे बे गथ'नि गासै भबिष्यत बे गथ'नि जे फिउचार जाहाथे बे गथ'आ उन्दैनिफ्रायनो इसोर गिग्रा बिमा बिफाखौ मानिग्रा देरसिनखौ मानिग्रा आरो बेबायदि गाज्रि संसारनिफ्राय गावखौहाय जेब्लायबो इसोर गिग्रा सासे व्यक्ति खालामनो हायो बेनि थाखाय जों बयनियाव आरज मदद बिबाय। जों बेखौ दा जोबथारनायाव जों आरज खालामगोन। बेनि सिगां जों फंनैसो जों इसोरनि रावनिफ्राय जों नायगोन। जों गोलावथार खालामनाय नङा आरो केक हानाय दं। बार्थडे बया उन्दुलायलांबायसो हनै जोंना समा बारा जाबाय, उन्दुनायनि सम जाबाय। जेखियानो जाया जों नायफ्लायबाय थाग्रा जोङो बिजाबफोरनिफ्राय जोङो नायगोन थारैनो गथ'फ्रा सोर जोङो बेखौनो जोङो नायगोन। आङो मोनसे सास्त्रफोर आङो फरायनानै लानि। जोङो बे कमन भार्स जोङो बेखौनो नायगोन। गितफोरनि 127नि 3खौ जोङो फरायनि जिसु ख्रीष्टनि नामाव। बेयाव बेबायदि बुंदों, नायदो फिसालाफ्राबो फोरबोनि होनाय बाहागो, गथ'फ्रा बिनिनो होदेरनाय फिथाइ। दिनै जाय लुखांसार बसुमतारी, जाय गथ'आ थारबानजाय आरो बेवाइनि जिबनावहाय दिनै एस ए गिफ्ट बोर हिसाबै दिनै इसोरजों हरजाबाय। दिनै बे गथ'आ जाहैबाय बिथांमोननि मोनसे फोरबोनि होनाय बाहागो होननानै बुंदों। सम्पति, इंलिसाव इनहेरिटेन्स होननानै बुंदों। जाय सम्पतिखौ जोंनि फिसाफ्रा बिमा बिफानिफ्राय मोननो गोनां बेखौ इनहेरिटेन्स होननानै बुङो। बाहागो, सम्पति। दिनै बे गथ'आबो बे न'खरनि मोनसे सम्पति बायदि दिनै इसोरजों हरजानाय बोर। जाय बोरखौ मोनोब्ला दिनै जों खुसि जायो जों बिमा बिफाफ्रा। आरो जाय बोरनि थाखायनो गोबां बिमा बिफाहा हयथ' दाहाबो जानो गोनां जायो। बे इसोरनि होनाय मोनसे बोर। आरो गुबुन बोर्सआव जोङो नायोब्ला नुयो जाहैबाय गथ'फ्रा अर्थात फिसौफ्रा बोराय मानसिनि अलंखारफोर होननानै बुंदों। फिसौफ्रा बोराय आरो बुरि मानसिफोरनि अलंखार, दाम गोसा। आरो मोनसे बार्सआव नायोब्ला जों नुबावो जाहैबाय गथ'फ्रा अर्थात फिसाफ्रा बिमा बिफाफोरनि समायनाय होननानै बुंदों। समायनाय जों ओरैनोब्ला जोङो मोननो थायो जाहैबाय जे न'खराव गथ'फोर दङ बे न'खरा समायना जायो ना, गोमखाङो, रिंखाङो। आरो जे न'खराव गथ'फोर गैया बेयाव सिंसाब गोमखांनाय गैया, रिंखांनाय गैया बेबायदि जायो। बेनिखायनो दिनै जे लुखांसार बसुमतारीखौ बे न'खरा मोनबाय, दिनै बे गथ'आ न'खरनि समायनाय जायो, बिमा बिफानि समायनाय जायो। बोराय बुरैनि थाखाय अलंखार होननानै बुंदों बोर, जायखौ इसोरा सनाजोंबो रुजुनाय जादों। जोङो जोंनि फिसाफोरखौहाय अननायजों मुं दोनब्लाबो आरोबाव गुबुनजों मोनसे मुंजों जों गाबज्रियो बयबो बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ। सोरबाया सना ना, बांसिनानो सना। मानो सनाजों रुजुनाय जादों? मानो सना गाबज्रिदों? मानोना सनाया जाहैबाय बेसेन गोसा, दाम गोसा। बेखौ जोंनि महिलाफ्रा मिथिगौ, आइजोफ्रा मिथिगौ सनानि बेसेना माबायदि। सनाफोर गोमायोब्ला, सना मोनाब्ला माबायदि खुद्रियो। मोनसे बेसेन गोसाजों दिनै बिसोरखौहाय मुं होननानै जोङो गाबज्रिनाय जायो। इभेन जों बिमा बिफाया सनाजों गाबज्रियो बेल' नङा, इसोराबो दिनै सना होननानै बुंदों जोंनि फिसाफोरखौहाय। दाहा बिजाबनि 4:2 नायोब्ला जोङो नुयो जोंनि फिसाफ्रा इसोरनि होनाय बोरा सनाजों रुजुनाय जादों। दा बेनिखायनो आङो दिनै बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै इसोरनि होनाय बे मोनसे बोर, जाय बोरखौ लानानै दिनै जों खुसि। आरो जाय बोरनि थाखायनो दिनै माखासे जोंनि बिमा बिफाफ्रा दाहा जानाङो। दिनै बे बोरनि सायाव जोंहा माबायदि बिमा बिफा जानानै, गारजेन जानानै जोङो बे बोरखौ जों माबायदि आवथायनानै लानांगौ, जोङो बेखौ जोङो नायनो। दा बाइबेलावबो गोबां
दिनैहाय जोनोम सानखौ फालिनाय व्यक्तिफोर दङ जों सरासनस्रायै जों नायोब्ला जब दिनै जबाबो गावनि फिसाफोरनि जोनोम सानावहाय बियो इसोरखौ हामबाय होनदोंमोन जबनि थांखिया बेनोमोन जे जाय गथ'खौ बियो मोनबाय आरो देरै देरै देरबाय आरो बे समसिम फेदेरनानै लाबोनायनि थाखाय इसोरा हामबाय होनदोंमोन जबा इसोरखौ हामबाय होनदोंमोन मानो आंनि फिसाखौ गाहामै दैदेनबोनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे बियो मा खालामबावदोंमोन खाथि खालानि मानसिफोरखौ लिंहरनानै जाथि खुरमा मानसिफोरखौ लिंहरनानै हामबाय होननायनि मुङाव बियो बहसबो खालामनायखौ जोङो बाइबेलाव नुनो मोनो आरो इसोराबो बेखौनो लुबैदों जोङो जोंनि फिसाफोरनि जोनोम सानाव एटलिस्ट हायाब्लाबो बार्थडे जुदि जोनोम सान फालिनांगौब्लाथ' जुदि मोजाङै खालामोब्ला 30-40नि गाहायाव थाङा होनबा 30-40नि गाहायाव थाङा आरो बे साफ्रोमबोनि थाखाय सम्भबबो नङा अब्लाबो इसोरा बेखौनो लुबैदों जे फिसानि जोनोम सान दिनावहाय जेन एटलिस्ट गावखौहाय बियो बाख्नायजानायखौ बियो लुबैदों हामबाय होजानायखौ बियो लुबैदों आरो जों ख्रिस्टान बिमा बिफाफ्रा निस्सय बेखौ खालामो आङो फोथायो ख्रिस्टानफ्राल' नङा गुबुन धर्मनि मानसिफ्राबो हानायफ्रा बार्थडे खालामो थाखा फैसा गोनांफ्राथ' गिदिर गिदिर हटेलफ्राव बानायहैयो गिदिर गिदिर हटेलफ्राव बानायो गोबां थाखा गारस्रावो नाथाय जों बिसोरनि उद्देश्यखौ मिथिया थारैनो बिसोरो मानि थाखाय बे बार्थडेखौ खालामदों ना मानसिफोरजों माबा मोनसे मिथिजानो मानसिफोरजों माबा मोनसे मान होजानो खालामदों ना खालामाखै ना रियेलि बिसोरो गावसिनि इसोरखौ हामबाय होमारदों नामा जों बेखौ बुंनो थाङा खायसे खायसेनि बार्थडेआ माबा हाग्रा बारियावनो होनबा बबेबा मोनसे पिकनिक स्पटआव खालामो बहाबा खालामोनो थांखि गैया मिनिं गैया नाथाय जों ख्रिस्टानफोरनि जे जोनोम सान फालिनाया उद्देश्य दङ जबनि उद्देश्यआबो बेनोमोन एसेखिनि आंनि फिसाफ्रा गोथाङै थानाय समाव हयथ' माब्लाबा इसोरनि देगाव गोरोन्थि मावबाय नामा बेखौ लानानै जबा बे दिनखालि फिसाफोरनि मुङाव पाप खालामफ्लांदों नामा जाहाथे बे पापआ क्षमा मोननो थाखाय दिनै बुलिबो बावोमोन होननानै बुङो जबखौहाय जोंनि ख्रिस्टान न'खरनि जोंनि ख्रिस्टान बिमा बिफानि जोनोम सान फालिनायनि मोनसेल' थांखिया बेनो दहाय जोंनि सारा बुंलांखाबाय इसोरखौ हामबायनाय आरो बेनि फिउचार लं लाइफ बेनि भबिष्यतआव जाहाथे इसोरा बोर गोनां खालामो गावखौ गिग्रा खालामो बिमा बिफाखौ मानिग्रा खालामो बेनो बे दिनैनि बार्थडेनि बे मेन उद्देश्यआ बेनो आरो जोंनि उद्देश्यआ बेनोखा इसोरखौ हामबाय होननाय बेनिखायनो जों इसोरखौ जों हामबाय होनो दा उन्दै गथ' होननानै बुङोब्ला इनोसेन्ट बिसोरो दा जेबो मिथिया उन्दैफोरखौ जेबो मिथियै सासे गथ'खौ लाइक एम्पटी ब्लेकबोर्ड होननानै रुजुनो हायो आरोखि मोनसे खालि ब्लेकबोर्ड जेबो गैया नाथाय नों बे ब्लेकबोर्डआवहाय माबा मोनसे लिरोब्लासो बे ब्लेकबोर्डआवहाय थायो हमनानै ला मोनसे खालि ब्लेकबोर्ड बेयाव जेबो गैया खिन्थु आं बाहाय जुदि देयर इज न' गड बेयाव इसोर गैया होननानै जुदि आं लिरनानै दोनोब्ला बे ब्लेकबोर्डनि महरा बेनो जागोन आरोखि दा उन्दैफोरनि जिबनाबो बेबायदिनो खालि एम्पटी जेबो गैया नाथाय बिथांमोननि जे भबिष्यत बिथांमोननि देरनाय लावनायाव बिथांमोननि बे खालि लांदाङावहाय जुदि जोङो सुफुंनोब्ला उन्दैनिफ्रायनो दिनै जोङो बिथांमोननो इसोरनि गियान जोङो बे गियानखौ होनो हानांगोन जुदि उन्दैनिफ्रायनो जुदि देयर इज न' गड जुदि जोङो बेखौ लिरनानै दोनोब्ला बेनि भबिष्यतआ बे इसोर गैयियानो थांबाय थागोन आरो जुदि नों बे गथ'निफ्रायनो जुदि बे गथ'फोरखौ नोङो इसोरनि गियान सोनानै इसोर दङ जोंनि इसोरा बेबायदि जुदि उन्दैनिफ्रायनो जुदि फोरोंलांनो रोङोब्ला देरजासिम बे गथ'नि जिबनाव बेनो थालांगोन दा बेनिखायनो इसोरनि बे बोर मोननायखौ इसोरनि होनाय बे सनाजों समान बे बोरखौ दिनै जों बिमा बिफाया जों माबायदि आवथिनानै लानांगौ जुदि आवथायनो रोङाब्ला जोंनि दायित्वखौ जों दायित्व बायदि मावनो रोङाब्ला जोङो इसोरजों दुखु मोनजागोन हमनानै ला ख्रिस्टमास फैगासिनो दङ नै हयथ' गोबाङा ख्रिस्टमासनि समाव ना बेदर बायनो हाया गानग्रा जोमग्रा बायनो हायाना
जायफ्रा दंजायो बे अननानै जुदि आं ब्रादार उइलियामनो जुदि आङो न बर'दिननि नामाव बे गस्लाखौ गानदो होननानै गांसे जुदि आं होबाय फसायाखिसैलायनो दानिया बियो होद आं फसाया आं बिदिखौ गाना होननानै जुदि आंनि मोखाङावनो जुदि गाफ्लेयोब्ला जोफ्लेयोब्ला जों बेसेबां दाहा जागोन बेसेबां दुखु मोनगोन आं होदोंमोन अननानै गिफ्ट नाथाय आंनि गिफ्टखौ बियो फसायाखिसै बा जत्न लानो रोङाखिसै दायित्व गैयै बायदि खालामबाय इसोराबो निस्सय जों बिमा बिफानि सायाव दुखु मोनगोन जुदि इसोरनि होनाय बे बोरखौ जुदि जों दायित्व बायदि जुदि जोङो खांनो रोङाब्ला जोङो दायित्व बायदि बे गथ'नि सायाव जत्न लानो रोङाब्ला इसोरा निस्सय जों बिमा बिफानि सायाव बियो दुखु मोनगोन बेराफारसेथिं नायोब्ला जोङो नुयो जाय गथ'खौ दिनै बे न'खराव हरनाय जाबाय लुखांसार बसुमतारी निस्सय इसोरहा बे गथ'नि सायाव गेदेर प्लानफोर दङ परिकल्पनाफोर दङ बाइबेलनि बायदिब्ला जों बयबो दाम गोसा जों बयबो सनाफोर ना उन्दै समाव जोंनि बिमा बिफाया जोंखौ सना गाबज्रिदों जोंबो इसोरनि होनाय मोनसे बोरमोन दा बोरायनायखाय माने बोरायबाय आरोखि जोंबो सासे बिमा बिफानि गथ'मोन नोंथांमोनाबो सासे बिमा बिफानि गथ'मोन अर्थात बोर गोजा आरोखि बयबो बोर गोजा दाम गोसा इसोरहा जोंनि सायाव गेदेर परिकल्पनाफोर थायो जोंनि फिसानि सायाव गेदेर परिकल्पनाफोर थायो जेब्ला जों मसेमिनि जिबनखौ नायोब्ला जोङो नुयो हारिखौ रैखाथि होनो थाखाय दैदेननो थाखाय इसोरा जोनोमनि सिगांनो मसेजों बेहा परिकल्पना दङमोन सामसननि जिबनखौ नायोब्ला जोङो नुयो आरो गुबुन गुबुन हिर'सफोरनि जिबनखौ नायोब्ला नुयो जोनोमनि सिगांनो आङो बे गथ'खौ बेबायदि खालामगोन हारिनि दैदेनग्रा खालामगोन जातिनि दैदेनग्रा खालामगोन इसोरनि खामानि मावग्रा आङो खालामगोन परिकल्पना दंजोबो इभेन गर्भबती जायैनि सिगांनो इसोरा नामफोरखौ दिनै बियो रायथिनानै दोनखायो दिनै जे लुखांसार बसुमतारी होनदों बिनि बिमा बिफाया दोनदों खिन्थु इसोरानो बिनि बिमा बिफानो गियान होदों जे नोंनि गथ'नि नामखौ लुखांसार जेरै जिसुनि नामखौ मरियमजों दर्शन खालामनानै हरजानाय बायदि दा इसोरा जोंनि फिसाफोरनि सायाव गेदेर परिकल्पना दङ बेनिखायनो बे परिकल्पनाखौ जाफुंहोनो थाखाय जोंहा बिमा बिफाहाबो गेदेर दायित्व दङ जोङो मावनांगोन मावनो हायाब्ला इसोरा जोंखौ दुखु मोनगोन दा जोंनि मानसि हिसाबै जोंनि थांखिया बेल'नो जाय गथ'खौ जोङो जोनोम होबाय जाय गथ'खौ जोङो इसोरनिफ्राय मोननो हाबाय जों बिमा बिफाहाबो गेदेर आसा दङ बरसा दङ आङो सानो रावबो बिमा बिफाया गाव गावनि फिसा खांनाय समावहाय बे गथ'नि सायाव आंहा जेबो बरसा गैया जेबो थांखि गैया आंहा बे गथ'जों होननानै जों रावबो गथ' खाङा जोंहा बयहाबो थांखि दङ जेन आंनि गथ'आ देरोब्ला लावोब्ला मोजां सोलोंथाइ लानानै जुदि साख्रि बाख्रि लायोब्ला आङो बे गथ'जोंनो फिजानो मोनगोन बे गथ'नि सायावनो आंहा गेदेर बरसा दङ जोंनि आसाया बे रावनिबो आसाया बे नङा जे आंनि गथ'आ देरब्ला सिखाव जाथों लुथेग्रा जाथों माबा मोनसे गाज्रि जाथों जोंनि थांखिया बे नङा जोंनि थांखिया बेल'नो जोङो फिसाखौ जोनोम होबाय बे गथ'खौ जोंहा मोजां फेदेरनांगौनि दायित्व दङ मोजां संसारनि सोलोंथाइ होलांनांगौनि दायित्व दङ आरो संसारावहाय थांनानै थानाय समावहाय बे गथ'नि गासै भबिष्यत आरो इसोर गिग्रा गाज्रिनिफ्राय गावखौ थख' खालामनो हाग्रा बे फोरोंनाया जों बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि आसाया बेल'नो बेनिखायनो जेखिनि जोङो बाथ्रा बुंबाय जाय गथ' बे गथ'आ सिम्पोल गथ' बे नङा इसोरनि होनाय मोनसे अनुदान बोर जायखौ इसोरा सनाजों रुजुनाय जादों बेबायदि बेसेन गोसा गथ'नि सायाव बिमा बिफा जे दायित्व दङ जों बेबायदि दायित्वखौ जोङो मावलांनि आङो बेखिनि बुंनानै इसोरनि रावखौ आं बेयावनो दोनथ'नो सानबाय।